गामियाव त्रिपुरा मथानि पार्ट अफिस बड'लेण्ड थांदों बानाना फिसारिनाय दिनै टिडिएफिसनि सार अनुराग वर्मा बिसोरनाव बानाना Bubagralo. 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 Diplomata lo. Wajib lo. Didable lo. Tharme lo. Tharme lo. Bubagralo. Diplomata lo. Bubagrake. Diplomata. आसारामबारी विधानसभा केंद्र सिंह हालिक लेंगोम कला बागान हालिक लेंगो तिनी चिनी तिप्रामो थानी कैसे खमखम पार्टी ऑफिस से फियोक्ता डगलाम अमो प्राय 50,000 खरच बिसिंखौ बदलनि बरगो कन्ट्रिबिउशन दलाई गाहाम ग्लार सिमेंटेड पिलार रुई खूब नायथावकै टीम जिंदाल कंपनी टीम रुई खूब गाहामकै स्लामजाखै এবং अरो मो ऑफिस बिसिंखैनो पूर्व तकचाया बा मो एलाका गानागिनि नाइलाबारि आरो बर' थांलाय सुथायफोरु ऑफिस बिसिङावनो चिनि बदलनि कक्लाम जों जाब्लायनि अरो दिनै फियोक्तानि दङ चिनि ऑनरेबल इएन अनंत बाबु आरो गाना नासुकजा खवाई डिस्ट्रिक्ट कमिटी जोंनि प्रेसिडेंट राजेश बाबु जोनालनि वाइस चेयरमैन भगेश बाबु आरो दङ सब जोनाल चेयरमैन सुभाष देबबर्मा दङ कला बागाननि जोंनि जत आदंरब आदम खाजा देबबरबो दङ आदम हिजिक संगरो उपस्थित म पार्टी ऑफिस जोंथे बाहायख्लाय गोबां जायगा फियोगनाय टोटाल एरियानो दलनि कन्ट्रोल टनिक जनगणनि सामु এবং ग्रेटर टिप्रालेण्डनि 54 बायदि जों जायगायाव हामबाय।